हायर सेकेन्डारि नीट HSLC पास কৰা ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক যিখিনি সম্বৰ্ধনা জনাই তেওঁলোকৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনা কৰি তেওঁলোকে আশীৰ্বাদ লৈছে তাৰ কাৰণে বহুত ভাল লাগিছে মোৰ কাউন্সেলিং হোৱা নাই কাউন্সেলিং জুলাই মান মোষ্ট প্ৰবেবলি হ'ব লাগে তাতে আমি ভাল লাগিছে যে ইয়াতে আমি গম পাইছে এনেকুৱা পিছত ইমান কেৰিয়াৰখিনি আছে ইমানখিনি কেৰিয়াৰ ফ'ল' কৰিব পাৰে এটা মটিভেশ্যন এটা আমি কৰিব পাৰিছে এইটো কৰি মেলি এইটো ভাল লাগিছে हाबाफारियाव बाहागो लाना मोननानै जोबोद मोजां मोनदों एक्चुअलि मानो होनबा आगोलावबो आं सासे टिचारमोन टिउसन मास्टारमोन स' दायो यां माइन्डसफोरजों मोनसे इन्ट्रडाक्सन खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनदों लोगोसे बेफोर जाबाय जोंनि समाजनि फिउचार आरो बिसोरो आवगायलांबानो जोंना समाजाबो आवगायलाङो स' बेनिखायनो जोबोद मोजां मोनदों दायो गोबां जों फरायसाफोरखौनो फरायनायफोरखौ गोबांखौनो नुयो 90%खौनो सिगारेट बिरि गाज्रि बेसाद बाहायनायखौ लोब्बा थानायखौ जों बेनि सायाव मा बुङो खोथायालाय नंगौ जेनेरेलि बेखौ नुनो मोनो जे माखासेया माने बेबायदि नेगेटिभ मोनसे लाइनाव थांदों थ' बिसोरो जेसेबां थाबनो हायो बेबादि हुदाफोरनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ नङाबा माने लं टार्माव एसे काउन्टार प्रडाक्टिभ जाहैयो मानसिफोरनि हेल्थआथ' थांगोन लोगोसे बेना फिउचाराबो माने मोनसे डिस्ट्रय जानो हायो स' बेफोरनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय बिसोरखौ फेमिलिफोराबो एसे लिड लानांगौ लोगोसे समाजावथ' सोलिबायानो थायो बेबायदि एवेरनेस प्रग्राम जे बेफोर हुदानिफ्राय गोजानाव थानो थाखाय स' एसे एक्टिभलि जुदि स्कुलफ्राव काउन्सेलिं होनो हायो अब्ला बिराद बरिया जागोन फैबाय थानाय जे जेनेरेसन गथ'फोरा देग्लाय पास जानानै फैबाय थानाय समनि थाखाय मा बुंनो सानो बिसोरखौ एक्चुअलि आं बेखौनो बुंनो नागिरो जे ससियेल मिडियाफोरनिफ्राय एसे गोजानाव थानानै एटलिस्ट 6-7 आवार्स जुदि स्टाडियाव होनो हायो ओमफ्राय फिउचारनि थाखाय मोनसे टारगेट लायो अब्ला जोबोद इजिलि आरो स्मुथलि माने साक्सेसखौ मोननो हागोन बे फैनांगौ एग्जामफोराव आरो थ' बेखौनो बुंनो नागिरदों ससियेल मिडिया खोथाखौ दानि जुगाव गथ'फोरा बांसिन स्टुडेन्टआनो जे मबाइल बाहायो मबाइल बाहायनायाव जे गेम गेलेनाय दायो मबाइलफोरा बिराद इसेन्सियेल पार्ट जाहैबाय लाइफनि बेखौ दा गारनोबो हाया मानो होनबा अनलाइन क्लासेस थायो हमवर्कसफोर थायो बा सेमिनार थायो खिन्थु मा खालामनो हागौ स्टुडेन्टसफोरा मोनसे फकास मोड होननाय मोनसे मोड थायो माने जोंनि स्मार्टफन्सफ्राव आजिखालि सब स्मार्टफनावनो थायो फकास मोड बेयाव जुदि टार्न अन खालामना होयो अब्ला पार्टिकुलार एप्लिकेसनफोराल' सोलियो स' बै मोडखौ जुदि अन खालामनानै जेब्ला फरायो सात्रफ्रा बा स्टुडेन्टसफोरा अब्ला बै मोडखौ जुदि अन खालामनानै फरायनो हायो अब्ला डिस्ट्रेक्सना एसे खमायो मानो होनबा नटिफिकेसनफोर फैयोबा एसे डाइभार्ट जाना होयो आरो स' बेनि थाखाय एसे रिजनेबलि इउज खालामबा मोजां लानाया बिश्वनाथ आन्चलिक बाथौ महासभाया जों बेखौनो सिन्था खालामदों जोंनि बे ओनसोलाव गोबां गथ'फोरा बिदिनो फरायलांदों आरो जोंनि बे ओनसोलाव बेबायदि दिनैनि जिथु प्रग्राम बेबायदिखौ दिनैसिम जों नुफेराखैमोन खिन्थु सिगांनि जेनेरेसनफ्रा थांलांबाय खिन्थु दानि जेनेरेसनफ्राव जों बेबायदि मोनसे गोबां फरायलायनायनि गेजेरजों आरो बे बिथांमोननि बे दिनै जिथु गाहाय आलासि फैनाय बिथाङा दिनै मोजां बुंलांबाय बेबायदिनो बिदि राहाजों माखासे जों बिदि मोनसे वर्कशपफोरजों आरो बिदि माबाजों जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो हागोन नामा बेनि उद्देশ্যफ्रा बेफोरनो आरोखि जोंहा बेयाव टटेलि 18खान गामिजों गोलैयो बे बिश्वनाथ आन्चलिकआ बेवहाय इसिबां गामिनिफ्राय फैदों बिथांमोनहा गासिबो फैजोबदों आरो बिथांमोननि जेसेबांनाखि अकल जोङो फार्स्ट डिभिजनखौल' लायाखै निटखौल' लायाखै बेनि थार्ड डिभिजनाव आरो सेकेन्ड डिभिजन पास खालामनायखौ जों गासैखौबो मान बावदों जाहाथे बिथांमोनहाबो दिनै एसे थार्ड फरायनो हागौ गाबोन थार्ड पास जानो हागौ सेकेन्ड जानो हागौ बिथांमोन जाहाथे बिथांनि लाइफफ्राबो जाहाथे उनाव मोजां जाथों होननानै जों बिथांमोनखौबो एनकारेज खालामनो थाखाय जों बे खामानि हाबाखौ मावनाय जादों बियाबनि जानानै साबैसे निटआव पास जानो हादों आरो हाई सेकेन्डारि साबैसे मेट्रिकआव साबैसे बेवहाय टटेलि जोंनि बेवहाय टटेल जोंना लिस्टआ दंजोबो गासिबो नेटआ 2 जाबाय जोंनि बेयाव हाई सेकेन्डारिनिया 8 जन जादों आरो मेट्रिकआ 14 जनसो जाहैदों आरोखि फार्स्ट डिभिजनाव फार्स्ट डिभिजनाव 14 जन
आरो ओमफ्राय निटआ 2 बेनिफ्राय सेकेन्ड डिभिजना 28 जनसो जाहैदों आरोखि बेयाव बर' मिडियामल' ना आसामिस ना अल जों बेयाव अल मिडियामनि दङ इंलिश मिडियामबो दङ आसामिस मिडियामबो दङ बर' मिडियामजों फरायनायबो दङ गासै मिडियामानो जों बेखौ बावजोबदों गासैखौबो जों देब्लाय बे हाबाफारिखौ लाबाय फैबाय थानाय समाव बे हाबाफारि जों मोनसे थांखि लादों बे हालामाव जिहेथु जोंहा बेबायदि प्रग्रामा जाफेराखैमोनबो जों जारिमिनारि मोनसे जों प्रग्राम लाबाय थागोन आरो भबिष्यतआव फैनाय गथ'फोरखौबो जाहाथे जिखुनु बिथिङावनो पास जाथों बिथांमोनहा जों मोनसे प्रग्राम लादों एक्सुवेलि बे हाबाखौ जों मावनाङामोन बाथौ धोरोम हिसाबै बा बाथौआ मावोब्लाबो जोंनि साहित्य सभा दङ एबसुफोर दंब्लाबो अब्लाबो जों दिनै देग्लाय बोसोराव जागायजेननाय हिसाबै आरो मोजाङै पास खालामनाय हिसाबै जोंनि गोसोआ फुरथि मोननानै आरो मोजां मोननानै बिथांमोनखौ आरो जेनेरेसनबाबो जों जाहाथे बावलांबाय थानो हागोन बिथांमोनखौ जोङो थांखि लाबाय थादों